5 बोसोरनि उनावनो बबबो मालिक जासिगोन गाइसफोर हेल' गाइस आंनि दसमनफोर बरायनानै लालायबाय नोंसोर बयखौबो नै जोंहा साहा बारियाव फैलायबाय आरो साहानि गायखान्दा प्लास्टिक खननो फैदों जोङो नै बेफोरखौ खनखांजोब्बाय नै बेफोरनिखौ माने खनखांजोब्बाय जों दाखालि नै नैबे गोजौनिखौ जों खनखांजोब्बाय आरो नै हलायाव दंबावो आरो ना आं नोंसोरनो देखायगासिनो र' हेल' गाइस नै नै ओरैनो हायाव नुदोंना नोंसोर नै गुफुर गायनानै गारलांनाय माने बेखौनो जोङो दिनै खननो फैदों आरो ना मा वाइट नै खिलिहांबाय नै बेयो फांसेयाव 9 ताका लादों आरो ना ओमफ्राय गायनाया फांसेयाव 5 टिका गायनाया माने फांसेयाव 5 फुलिलायो आरो ना जावनाय गायनाय नै हासुनो ओंखारदों नैथिं हासुनो ओंखारदों गाइसफोर जों दायो नैबे गासिखौबो खनजोबगोन माने जोङो नै चेक खालामनो नागिरदों माने मैदेर फैयो बिथिं मैदेर गिलुलुसो एसे नुरबानो जों चेक खालामनो दान खालामथारगोन आरो ना नै जों इफोर गासिखौबो खनजोबगोन माने जोलै खनसै जोलै थांसै जों माने नै जों नै खननायखौ स्टार्ट खालामजेनबाय आरो ना लोगोफोर नै जों ओरैबायदि स्पिडै मावबाय नै बोथोराबो ओरैबायदि गाज्रि अखा फैहांयैनो गिलुलुनो जोङो जि खनबाय नै बिब' बिनानाव बिमादै जमा जानानै आरो ना जों बोथोराबो ओरैबायदि अखा फिसा थाइफ्रिहांनोसै गिलु बालु बारबो फैहांनोसै नै बाराबो जाख्रे फैबाय नै गिलुलुनो गोजांलायबाय अखा फिसा थाइफ्रिबाय आरो ना जोङो अखाखौ इगनर खालामनानै जोङो खनसिन खनबाय माने ओरैबायदि खनबाय जोङो जिराया जासे ओरैबायदि स्पिड खनबाय आरो ना जों मनायाव थिखांनानै खनदों आरो नै जों मेसिननिसिबो स्पिड खननो हायो गाइसफोर एथिं अखायाबो फिसा थाइफ्रिहांनोसै बाराबो गुसु बारहांनोसै माने बारा गोबावबो थाजाया नालाय खाथि फैयो बेहाय मैदेर जों ओरैबायदि अखाखौ गियालासिनो जों खनसिन खनबाय माने साक्सेस खालामथारबाय जोङो नै जमा खालामना दोनबाय फाइनेलि जोङो माने प्लास्टिकखौ गारखांबाय जों दायो थांसै माने नै अखा हायबाय माने अखा हायनायदों मानायदों ग्रोब जाबाय माने अखा थाइफ्रिहांबाय देन्जार नांबाय माने सिं देन्जार जाखायो आरो ना होनबाला खामा सावना गालांसै माने जों दायो साफा नुजोब्बाय नै सान्दुंआलाय दोङो ओमफ्राय अखा थाइफ्रिहांबाय माने साफा नुजोब्बाय आरो ना खननानै बेनियाव जमा खालामना दोननाया दोङोखौनो नैहाय मोनसे दोङो नैबेयाव आगोलाव मानसि फबनायनो लोगोफोरनो नैबेयाव आयौ गिलुलु बेयाव नै सानालाय दोङो नै गोजौआव नै मा बुजादों गाफायबाय दा मानो नोंलाय बेनो गाफायजोबदों साइ दाखालि मानो नोंलाय साला बुजाबाय दा गारलांसैसो जों दायो नोंखौ रया बुजाबाय माने सा बिलाइ सा दंफां गाफायबायनो नैबेयाव मांखर दङमोन नै आगोलाव बेयाव मानसि फबनायनो गियाखैबा नै इयाव दंफां ओंखारबाय नै दायो आयौ गिलुलु दसे दाना सिगिगोन आरो थाबाय थाबा नै बरिया जाहांबाय नै अखा हायांबाय माने नै अखा थाइफ्रिनायमोन दायो नै फिसा अखा हायदै रायजागासिनो रैया बिथाङा दुस्थु खालामनायनि सा बिलाइखौनो गाफायबाय नै बियो
फैदो नै बेखौ जोङो साफा खालामजोब्बाय आरो ना नैबेनिफ्रायनो ओरै बैहालागै साफा खालामबाय जोङो जेव मावबाय नै दाखालिनि साफा खालामखाजोबनाय जोङो बेहाय जोङो दायो सावना गालांखासै आरो प्लास्टिकखौ नै बेयाव जमा दोनखाबाय जोङो इसिं बिमा फिसा बुलायनाय दावहा जादों फिसाजोआ साग फुलिखौ फांसे गाफैबायनो ओरैबायदि नै सिन ओरैबायदि बोराय नुखायो नै आस बोनाया नै ओरै नायबाबो सिन नुगोन ओरै नायबाबो सिन नुगोन माने गासैथिंबो सिन नुजोबो माने सुना गायनाय नालाय नै आं खिथिनो र' ओरैहाय नायबा इथिंबो सिन आरो ओरै नायबा इथिंबो सिन नुगोन नोङो नै इथिं नायबा इथिं सिन आरो ओरै थाना नायबाबो सिन नुजोबगोन आरो माथो राजाया नै सिन गोजा माने बेयाव गाम्बारि ओरैबायदि गोजि दङ माने बेयाव मैदेर थाग्रा जायगा गाम्बारिखौ सेफायबावासोनो खाथिया मा सानदों नोंसोरलाय रयालाहानिया खाथिया माने गाइसफोर आंनियासो ओरैबायदि मोजां नै नैबे गोजौनिया आंनि गोजा माने नै 5 बोसोरनि उनाव नोंबो मालिक जासिगोन गाइसफोर नै आइ हलानिया रयालाहानि इसानि नैबे बोरिनि आंनि गोजा नै वाव बिउटिफुल गोसोखौनो सान्ति मोनलायदों माने गायनो हाखांगनानै नैबे बोरिनिया ना 5 बोसोरनि उनाव मालिक जासिगोन आंबो गाइसफोर बोथोरानो बावलिसोलै नै सान्दुं दुंलायबाय आरो हायदै बिमादो बुजाग्रा बियो माने बिमादों बुजादों गाइसफोर बिमादों माबानायनि सेफायनायनि खेवना बिमादों साफुलि 9 टाकानि फांसे सेफायनायनि बिमादों खै बाता सेफायबायनो ओइ बिसानि बिफा गावराव बियो नोंसा रया खेवैखौ बागो नोंसा रयालाहानि बिफा गावराव नै इयो रयाया बिराद गैजो साफुलि सेफायबायनो बिमादों बुजाबाय Mami, aku itu tidak kawanan nenek. Dengar, akai suah. Akai suah kamu hilas nih. Hayo. जों थांनाय जासिगोन गाइसफोर जोंहा हाबाया जोब्बाय माने मोनाबाय 4टा जाबाय बारा गोबाव थाजाया माने ओरै गन्थं गोलाव फैयो माने गन्थं गोलाव आंसो दा गिलुलु ओरैबायदि गिलुलुसो जागाफोरा नै दाखुफोरबो थायो बेफोराव माने बारा गेरान्टि गैया ओरैहाय कल'नि मोनहैगोन माने नैबेहाय ओरैबायदि गोदोर गाम्बारि बागान दङ माने बेयाव ओरैबायदि गैजि हाथि लुन्दा लुन्दि थायो माने गाम्बारिखौ सेफायानो मानो मिथिया नैबे लामानि नै नैबेहायनो नै जों थांनोसै लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबाव लोगोसे आरो पेजआव गोदानबा फल' खालामना लानो दाबाव दे लोगोफोर दे जों थांनाय जासिगोन दे नै जोंनि गारिया अखा सिजोब्बाय नै